गिबि गिबियावनो आंनि एसपि बड' निउस चेनेलनि जानानै आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांनो फिन जासि हरफिननानै दिनैनि रादाबखौ फरायनो आं आखायाव लाबाय। आसा खालामो आंनि रादाब फरायनायखौ नोंथां जोबजासिम खोनासंगोन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं मुस्रि फैमाल नार्जारी। थांनाय 29 डिसेम्बर खालारखालि आलफानि जालांनाय मोनसे गोजोन गोरोबथाखौ लानानै हरखाब आलफानि गेजेराव गावस्रालायनाय फैनायखौ जोङो नुनो मोनबाय। मैया सुलुंनिफ्राय मोनथिनाय बायदिब्ला जेब्ला गोजोन गोरोबथाखौ अरबिन्द राजखौआ बिथांमोननि सानैसो आलफा दैदेनगिरिजों लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांमोननि गेजेराव जालांदोंब्लाबो बे गोरोबथानि हेंथायै आलफानि मख'थाव माखासे दैदेनगिरि बिथांमोना कलियाबराव खौरां मेल लिंनानै मोननैसो बाथ्राफोरखौ खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायनायखौ जोङो नुनो मोनो। बिथांमोना खौरां मेलनि गेजेरजों फोरमायनाय बायदिब्ला बे गोजोन गोरोबथाया आसामनि रैखाथि नङाब्ला आसामनि थागिबिफोरखौ रैखा खालामनो हानाय जेबो रोखोमनि दफा बे एग्रिमेन्टआव गैया। खालिबोल' बे एग्रिमेन्टआव रांखान्थियारि जौगानायनि बाथ्राफोरखौल' मख'नाय जादों, जाय रांखान्थियारि डेभेलपमेन्टनि थांखिफोरखौ सरासनस्रायै सरकारा बाजेटफ्रावनो लाबाय थानाय जायो होननाबो बिथांमोना रोखा रावजों फोरमायो। लोगोसे बिथांमोना आबुं इउनियन टेरिटरि जानायखौ हास्थायदोंमोनब्लाबो बे एग्रिमेन्टआव जायासै होनना बुंनानै आलादा राजखान्थि मोनथायनिबो बाथ्रा बे दफायाव आबुङै रोखा मख'नायखौ बिथांमोना लुबैदोंमोनब्लाबो नाथाय बेखौबो जायगा मोनासै होनना खौरां बिजोंनि गेजेरजों नुनो मोनो। लोगोसे जाय सानैसो आलफा दैदेनगिरि बिथांमोनखौ लोगो हमनानै सावरायनो थांदोंमोनब्लाबो दिल्लीयाव लोगो हमनायनि जा खाबु होनांगौमोन बेखौबो होआसै होननाबो बिथांमोना खौरां मेलनि गेजेरजों फोरमायो। बिथांमोना ओंखायनो जायफ्रा गोजोन गोरोबथा खालामनो थांदों बिथांमोननि गेजेरावनो गोजोन गोरोबनाय गैया होननाबो खारावजों फोरमायो। लोगोसे जायफोर गोजोन गोरोबथा खालामग्रा हानजा मोनसे आलफाखौ भंग खालामनायनि खौरां फोसावोब्लाबो नाथाय हानजासे आलफाया बे गोजोन गोरोबथाखौ गनायै बायदि दिन्थिनानै बे एग्रिमेन्टआव थानाय गासै दफाफोरा जाफुङै समसिम भंग खालामै बाथ्राखौ बिथांमोना रोखा रावजों फोरमायनायखौ जों खौरां बिजोंनि गेजेरजों नुनो मोनो। बेनिनो बिदिन्थि बायदियै आलफानि बारग' लेङाइ सानथ्रि गाहाय कल्पज्योति नायक बिथाङा बुङोदि बेबायदि रांखान्थि पेकेजनि गोरोबथाखौ खालामस्लाय गोरोबथाखौनो खालामालाबासिनो गिदिंना फैफिननांगौमोन होननाबो बिथांमोना रोखा रावजों फोरमायनायखौ जोङो नुनो मोनो। ओंखायनो बे बिथिंनिफ्राय जोङो नायहरोब्ला जों खायसे बाथ्राफोरखौ थारै जोंनि गेजेरावबो एसे सानजायो होनना जों सानजायो। मानोना बिथांमोननि सुक्तियाव खायसे हाबनांगौ दफाफोरखौ हाबैखौ मिन्थिनाय लोगो लोगो ना बमा गावग्लुंनाय, ना दाउ हांसो अमा बुथारना खाना जाग्लुंनाय बेफोर गासैखौबो ज्राब गारनानै बिथांमोना बे एग्रिमेन्टनि सायाव ओंथि गोनां खेंफोरथि होनायजों लोगोसे बेफोरखौ नंगौ नङा मोजाङै जुक्ति दिखांलायनाय, सोरबा आफादजों सोमोन्दो दं गैया जेबो फाराग लायालाबासिनो समाजारि बिजोंनि गेजेरजों सावरायज्लायनाय, गोरों बुद्धिजीबिफ्रा बे दफानि सायाव सावरायज्लायनायजों लोगोसे बेफोरबायदि सावरायज्लायनायाव गावजों गाव दैदेनगिरिफोरनि गेजेराव स्पेस होज्लायनानै रोंगौथि गोनांखौ रोंगौथि मासियाव दोननानै आरो रोंगौथि गोनाङाबो गाव मा बिथिङावल' रोंगौथि दं बेखौल' गावनि खुगानिफ्राय बाहायनायाव मुखुब थालायनाय। नाथाय जेरैबायदि खायफा जोंनि सुबुंफ्रा गावनि रोंगौथिया जेराव लाथिख' थेवबो नाथाय बेखौनो सिमान लायालाबासिनो जोंनि बर' हारिनिनो गोरबोनि माखासे दल संगठनफोराव थानानै गासिबो बर' सुबुंफोरनि ना फरायसा आफाद, ना हारिमु आफाद, ना थुनलाइ आफाद बेफोराव थानानै गावनि दैदेनगिरिनि आरो संगठननि मान सन्मानखौनो रैखा खालामनो हालायै खायफा सुबुंफोरनि बाथ्रा बुंनाया थारैनो बर' हारिनि थाखाय मोनसे इयुनाव गुलाय गुजाय दैदेनगिरि गैयै, बिमा बिफा गैजायै गथ'आ जेरैबायदि हालाय हाफाय जायो थिग बेबायदिनो जोंनि बर' हारिनि खौसेथियाबो बेफोर आखुआ हालाय हाफाय खालामनानै जोंनि बर'नि बिफा बड'फानि बुंलांनाय आं थैनि सायाव आंहा एसेबो दुखु गैया, नाथाय आंजों लोगोसे आंनि सानस्रियाफोर थैफायोब्लासो आंहा जोबनो गैयै दुखु थागोन। बेखायनो गोसो दंब्ला नोंसोर ब्रन्जनि मुसुखा बानायनानै दोन, इयुनाव जोलैनि थुलुंगा होगोन बुंनाय बाथ्राफोरखौ बिजाबावल' फरायना मोननायनि अनगा सुबुंनि गोरबोआव नागिरना मोननाय नङा होननाबो आं सानो। मानोना बर' हारियाव मोनसे बाथ्रा फाव दंखायो जेराव अजा बुजाब्ला फिसाया थैयो बुंनाय बायदि जोंनि हारियावबो रोंगौथि गोनां गैयै गोबां अजा जोनोम जासोबाय, जेराव ओंखायनो हारिया बेफोर अजानिफ्राय मोजां ट्रिटमेन्ट मोनगोन ना मोना बेखौ लानानै सांग्रां थानांगौ। नाथाय दिनैनि खालाराव कभिड-19निख्रुइबो बांसिन गिनांगौ जानानै फैदों होनना आं सानो। मैया पाटगावा इ-रिक्सा एस'सिएशना हाइवेआव इ-रिक्सा सालायनायखौ बन्द खालामनायनि जा जिल्ला खुंथाय बिथोन फोसावदोंमोन बेखौ गोजोन गैयै फोरमायनो थाखाय 300 सा इ-रिक्सा सालायग्राफ्रा खौरां बिजोंनि गेजेरजों गावसोरनि दुखु फोरमायनायखौ जोङो नुनो मोनो। लोगोसे बेवहाय बिथांमोना बुङोदि गावसोर थांना थानायनि गुबुन जेबो राहा गैयिनि आरो बिटिआर सरकाराबो जेबो स्किम होनो हायैनि थाखाय
बिथांमोना खुनुरुखुम मोसौ मोसा फाननानैब्लाबो ई-रिक्शा सालायना नखर सालायनो थाखाय ओंखारबोदों। बेखौबो नाथाय सरकारा मेगन आलौवोब्ला जोङो बोरै नखर सालायगोन होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव दुखुयै फोरमायो। लोगोसे बिथांमोना फोरमायो दि बे ई-रिक्शा सालायनानैनो गथ' गथायफोरखौ बिथांमोना गुवाहाटी आरो गुबुन गुबुन जायगाफोराव फरायहैनो दोनहरदों आरो बिथांमोननो सानसेयाव 500-700 रां हरनो गोनां जायो आरो फारसेथिं ई-रिक्शानि फाइनेन्सनि रांखौबो सुसननांगौ। जेरैथिंबो जेंनाजों बुंफबनानै बिथांमोना बुंबावो दि बिटिआरनि इउपिपिएल सरकारनि प्रमद बर'नि सरकारा थानाय लेखा जेंनाफ्रासो सुफुंजानांगौमोन, नाथाय जेंनाजों जेंना सरकारा बोस्रांना होनो गोनां जेंनाखौ ई-रिक्शा सालायग्राफ्रासो बोस्रांना होनांगौ नामा होननानैबो सोंलु खालामनायखौ जोङो खौरां बिजोंनि गेजेरजों नुनो मोनो। लोगोसे बिथांमोना जानुवारिनि गेजेरावनो बे आयेनखौ बोखारनानै बिथांमोनखौ फिन ई-रिक्शा सालायनायनि सुबिदा खालामनायनि राहा खालामना होआब्ला फैबाय थानाय लकसभा इलेक्शनाव क'क्राझारनि गासै ई-रिक्शा सालायग्रा बिथांमोना बिटिआरआव सोलिबाय थानाय सरकार थामहिनबा इउपिपिएलखौ गारनानै थोंजोङै बिपिएफआव जयनिं जागोन होननाबो खौरां बिजोंनि गेजेरजों रोखा खालामनानै होयो। हरै बिफा जोलै फिसा बुंनाय बायदि सोमावसारनायनि न'आव सोमावसारग्रा बुंथावथाव बायदि थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारखालि बिटिआर गोरोबथानि गेजेरजों मुंख्लंफोरनो जा एक्स ग्रेसिया हिसाबै 5 लाख रां होनायनि दफा लिरनानै लाबोनाय जादोंमोन। बे लेखा गोबां मुंख्लं नखरफोरनि बिमा बिफा बिसि गथ' गथायफ्रा बे एक्स ग्रेसियाखौ बिटिआर सरकारनिफ्राय मोनसिगोन होनना बुंनाय लेखा नेयै मोनैनि लासै राहा लामा नागिरै बाक्सा जिल्ला बेंगिरिनि गेजेरजों बिथांमोना मसलपुर जिल्लायाव थानाय मावख'आव गांसे गोसोखां बिलाइ गथायनायखौ जोङो नुनो मोनो। लोगोसे बेवहाय बिथांमोना ओरैबायदि बुङोदि सोलिबाय थानाय खुंथाय दैदेनगिरि बिथांमोना जेब्ला बिटिआर गोरोबथाया जादोंमोन आरो इलेक्शन केम्पिं खालामदोंमोन अब्ला बिएसि बिटिसि आरो बिटिआर बेफोर गोरोबथाया मुंख्लंफोरनि थाखायसो जादोंमोन, ओंखायनो जों बिथांमोनखौनो थगायो अब्ला सावनांगोन होनना बिथांमोना रोखा रावजों बुंदोंमोनब्लाबो नाथाय खुंथायाव फैनाय लोगो बिथांमोननिफ्राय दिनैसिमबो मुंख्लंफोरखौ मान होनायखौ जोङो नुनो मोनाखै होननाबो बिथांमोना रोखा रावजों फोरमायनायखौ जोङो नुनो मोनो। जायनि थाखाय बिथांमोना गोख्रै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथांनिसिम गोख्रै बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय सुबुंफोरनि मुङाव होनो गोनां 5 लाख रांजों लोगोसे मख'खानाय थानाय मुंख्लं नखरफोरनो साफा साख्रि होगोन होनना बुंनाय लेखा बेफोरखौ मावफुंनो थाखायबो गोख्रों रावजों फोरमायहरनायखौ जों नुनो मोनो। थारैनो जों बिटिआर सरकारनि खुंथाय गोहोआव थानाय अपोजिशन राजखान्थि हान्जा बिपिएफखौ इउपिपिएलनि गोख्रों हेंथा हान्जा हिसाबै नारसिनबाय थानायखौ जोङो खौरां बिजोंनि गेजेरजों नुनो मोनदों। मानोना थांनाय 28 दिसेम्बर खालारखालि जालांनाय बिटिसिनि गोजां बोथोरनि एसेम्ब्लियाव बिपिएफनि एमसिएलए देरहासात बसुमतारी आरो फ्रेस मुसाहारि बिथांमोना इउपिपिएलनि गाइखेराव मोखै गारना होनाय बायदि बिथांमोना 12 नम्बर सोंलुनि गेजेरजों इन्टार सेक्सनेल आइसपिएल बादायलायनाय खुंफुंलांनाय आरो नलेज फेस्टिभेलाव खरसा जालांनाय 36 कौटि रांखौ गासै सोलोंथाइ बिफाननिफ्राय दिहुननायनि अजद आरो बेफोर रांखौ खरसा खालामनायाव बिथांमोना मोननैसो स्किमनि एगेन्स्टआव एसप' फेक्टखौ एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेल होनानै जुदिअ खामानि मावदोंब्लाबो 20%ल' खरसानि बिबांखौ दिन्थिनो हादों, नाथाय 80% खरसानि बिबांखौनो बिथांमोना एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेल थामहिनबा एक्सप' फेक्टआ जुदिअ एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेल जानांगौमोन बेखौबो बिथांमोना होनो हायाखै होनना गोख्रों रावजों सोंखारिनायखौ जोङो नुनो मोनो। बेनि अनगायैबो बिथांमोना मिडिया हाउसनि थाखाय जा 30,000 पेमेन्ट खालामदों, नाथाय राइटिं पेडआव 9 लाख रां दिहुननानै बिटिसिनिफ्राय जादों होननानै गोख्रों रावजों अजद लाबोनाय आरो बाजै हटेलाव लान्च डिनार ब्रेकफास्ट जाहोनायनि मुङाव 9 लाख रांल' पेमेन्ट खालामनाय दिन्थिनानै 92 लाख रांनि जीएसटी बिल दिन्थिदों होनना बुंनायजों लोगोसे भेरगावआव जा आइएसपिएल खुंफुंलांदोंमोन बेवहायबो एकोमोडेशननि थाखाय 36 लाख रांनि बिलखौ दिपिन बर' मुंनि हार्डवेयर स्ट'रनिफ्राय लांदोंब्लाबो फुडिं लुजिंनि मुङाव बोरै जीएसटी बिल खालामनो हानो होनना सोंलु खालामना 36 लाख रांनि जीएसटी बिलखौबो क्लेम खालामाखै होनना अजद लाबोनायनि अखानायैनो फिन बिपिएफनि एमसिएलए फ्रेस मुसाहारि बिथाङाबो खौरां मेल लिंनानै मोननैसो बाथ्राफोरखौ गाव बिटिआर सरकारखौ सोंलु खालामनायखौ गाव सेटिसफाइ नङा होनना बिथां रोखा रावजों फोरमायनायखौ जोङो नुनो मोनो। बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला एनडिएफबि सेंग्राफोरनि केसआ माब्ला जोबस्रांगोन होनना सोंनायनि फिननायाव बिथांमोननि केसनि बिथिङाव सरकारजों सावरायज्लायनाया सोलिगासिनो दङ आरो बेफोर मोनफा मोनफा जोबगासिनो दं होननासो बिथांमोना फिननाय होनायखौ बिथाङा गोख्रों रावजों सोंलु खालामोदि सावरायनाया 4 बोसोरसिम जाबाय थायो नामा होन बिथांमोननि केसखौ सरकारजों सावरायज्लायनानै फोजोबस्रांनानै होनो थाखायबो बिथांमोना खावलायो आरो केसनि थाखाय थांलाय फैलाय खालामनानै गोबां खस्थ' मोनदों होननाबो बिथाङा रोखा रावजों फोरमायो। लोगोसे एनडिएफबिफोरनो रिहेबिलिटेसनखौबो होदोंब्लाबो फिक्स
फिक्स डिप'जिटनि समा बारलांब्लाबो दिनैसिमबो बेफोर रांखौ दिहुननानै होनो हायाखै होननाबो अजद लाबोनायखौ जोङो समाजारि बिजोंनि गेजेरजों नुनो मोनो। लोगोसे बिथाङा 14टा डिपार्टमेन्टखौ बिटिआर सरकारा डिसिनो हराखै होनना बुंदोंमोनब्लाबो थारैनो हराखैब्ला मानो फिन बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि गेजेरजों 14टा डिपार्टमेन्टखौ फिन अर्डारनि गेजेरजों लानानै फैफिननो गोनां जाखो होननानैबो बिथां गोख्रों रावजों सोंलु खालामनानै आरो बिटिआर सरकारखौ बेबायदि गले गले बुंबाय थायामोनब्ला माब्लाबाबो बेबायदि खालामनाय नङामोन होननाबो रोखा रावजों फोरमायनायखौ जोङो नुनो मोनो। मैया जेरैबायदि हाबा जायैनि सिगां खायसे सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोद अनलायनाय बायदि दिन्थिनानै नाथाय हाबा जाखांनाय लोगो लोगो साननैनि उनावनो बारनानै उदैयाव जोनाय बायदि खायफा राजखान्थि लिडारफ्राबो बेबायदि खामानि मावनायनि थाखायनो खायफा राजखान्थिगिरि दैदेनगिरिफोरनि खोथा बाथ्राखौनो लानो गोब्राब मोनलायनायफोरखौ जों समाजारि बिजोंनि गेजेरजों नुनो मोन्दों। मख'थावना बाथ्रा दि राजखान्थि बिथिङाव भटार्स पार्टी इन्टारनेशनेल आबो फोसावदिं बिथिङाव गोबां राजखान्थि हान्जाफोरा जेरैबायदि रकेट बिरनाय बायदि राजखान्थि बिथिङाव फोसावगासिनो दङ बेबायदिनो बिथांमोनाबो खासियाव बायदि लासैब्लाबो थांगासिनो थानायखौ जोङो नुनो मोनो। मैया गुवाहाटीयाव गोबां सुबुंनि थुबुरजों 3 घन्टानि मोनसे सोमावसारनायनि हाबाफारियाव बिथांमोननि दैदेनगिरि बिथांमोना एरैबायदि बुङोदि नांगोला 17 बोसोराव लुटिनानै ठेकेदारफोरखौ माहाजोन खालामबाय, सोरबा साइकेल गंसे गैयैखौबो धोनि जाहोबाय, दाम्पारनि मालिक जाहोबाय। दिनैनि दिनाव गणतन्त्र देशआव गुन्डाफ्रासो देशखौ सालायदों आरो उग्रपन्थीनि आखायाव देशखौ हगारनानै होयोब्ला देशा बोरै डेभेलप जानो होननाबो बिथांमोना रोखा रावजों खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायनायखौ जों नुनो मोनो। लोगोसे साफा सानै टिका मावनायजोंनो रायजो राजा आरो हारिया डेभेलप जाया होननानैबो ओंखायनो बिथांमोना भटार्सफोरनो गावनि मोन्थायखौ नांथारगौ होननाबो गोख्रों रावजों फोरमायनायखौ जोङो नुनो मोनो। लोगोसे बिथांमोना सेंग्रा सिख्लाफोरनि खामानिफोरखौ मेसिनफ्रासो लांजोब्बाय, ओंखायनो गुबुन जायगाफ्राव खामानि मावनो थांनानै गोबां सेंग्रा सिख्लाफ्रानो बुथार जागासिनो दं होननानैबो खौरां बिजोंनि गेजेरजों गोमसार होनायखौ जोङो नुनो मोनो। मोननैसो सोमोनांथाव रादाब आमगुरि पुलिस थानायनि मोनसे फोसावनाय। बिथांमोना फोसावनाय बादिब्ला जानुवारि मासनिफ्राय दखाननि मोखाङाव आमगुरियाव सीसीटीवी केमेरा लागायनाया बाध्यतामूलक जाबाय। ओंखायनो सोरबाफोर सीसीटीवी केमेरा लागायाब्लासिनो बिथां फोसावनायखौ नेवसियो अब्ला 5,000 रांनि जुरिमाना होनो नांगोन होनना आरो जायफोर जानुवारि मासाव सीसीटीवी केमेराखौ होआ अब्ला फेब्रुवारि मासाव 10,000 रां जुरिमाना होनांगोन होननाबो माइकनि गेजेरजों लामा फोसावनायखौ जों खौरां बिजोंनि गेजेरजों नुनो मोनो। हरै गोदान बोसोर फैनाय लोगो लोगो बिटिआरआव मोजां खौरां मोननैसो फैदों। सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला 6.3 बिटिआर एग्रिमेन्टनि दफा बायदि 10 खान भेन्सार कलेजफ्रा सरकारि जाखांनायनि उनाव 3,000 थार्ड ग्रेड आरो 4th ग्रेडनि साख्रिनि फोसावथाय बिलाइ ओंखारगोन। लोगोसे 141 हायार सेकेन्डारिफोरनि लोगो फोरोंगिरिफोरनि साख्रिनि फोसावथाय ओंखारगोन। लोगोसे 1206 एलिमेन्टारि फोरोंगिरिफोरनि फोसावथाय बिलाइ ओंखारगोन आरो जानुवारिनि 16 खालारनिफ्राय बिटिआर गभर्नमेन्टआ इ-सार्भिसखौ बाहायजोबसिगोन होनना बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथाङा रोखा रावजों फोरमायो। मैया सासे 19 बोसोर बैसोनि क'क्राझार सहरनि रुपाथि नोगोरनि 3 नं वार्डनि जगदीश नार्जारिनि फिसाज्ला गेरेमसा नार्जारिखौ सोरबा दुथाङा बुथारना गालाङो होनना सुलुङाव फोरमायो। लोगोसे सुलुङाव मोनथिनाय बादिब्ला बुथारजाग्रा गेरेमसा नार्जारि बिथाङा गसाइगावनि ITIआव फरायदोंमोन, नाथाय मख'थावना बाथ्रादि बिथांनि गोथै देहाखौ क'क्राझार मागुरमारियाव मोनो होननानैबो सुलुङाव फोरमायो। लोगोसे ओनसोलनि सुबुंफ्रा गोथैनि देहाखौ मोजाङै नायनायाव नुनाय बायदिब्ला बिथांनि उदैयाव सुनाय आरो खाफाल खर'फ्राव जोखोम जानाय बाथ्राखौबो रोखा रावजों फोरमायनायखौ जोङो नुनो मोनो। बेजों लोगोसे आंनि दिनैनि रादाबा एसेनोसै। थारै नोंथाङा आंनि रादाबखौ दिनैसो खोनासंफ्लांदोंब्ला आरो अननानै मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब, लाइक आरो शेयार खालामनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।